Hi friend, welcome back to my channel. आरोबाव नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव फिन बरायफिनबाय। आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दं। ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाहैदों नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ। ओमफ्राय आं दा सजनाजों नाजों संनो नागिरगासिनो आरोखि ना। ओमफ्राय सजनाजों ना बिराद गोथाव मोनो आरोखि ना। ओमफ्राय ओंखायनो दा सजनाजों ना गिदिर लाबोदो जिहेतु सजना बिलाइजों जानो होननानै संगासिनो आरो। सोर सोर मोजां मोनो अननानै कमेन्टआव खोन्थाहरसाय। नै फाग्लि मानैया खानैबो अग्रं दं नादो थांबाय दं। Ini monai moina dia. Ramen dia thar. ओमफ्राय जोङो जाखां लोंखां न' फारसे थांनो ओंखारबोबाय आरोखि ना। ओमफ्राय बे भिडिअखौ आजायासो लादोंमोन, आं लानायनि माने खेलानो गैया आरोखि, बियो जि भिडिअ लानानै दङ। ओमफ्राय बेखौनो होबाय आरोखि ना आङो। नों लाबदे कुटुनो खाले बिराद गिदिर नुबायना सैमाखौ। आरो जोङो थाइजौबो लाबोफादोंमोन नालाय, ओमफ्राय थाइजौ फिथाइखौ खाजि जाबाय आरोखि ना। थाइसेल'सो बानायदों आरोखि ना, बारा बानायाखै, जों सानैल'सो जागोन नालाय। जा गोथाव जानो बानलु थुफ्लेखाबायना आङो। आरो मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों आङो, बेनि गेजेरावनो आं आखाइखौ मोनामसुदोंना। मानसिफोरा जेन'बा बानलु थुफ्लेनानै जेन'बा आखाइखौ मोनामसुबा आलौवा होनोना। मालायफोरनि आलौगोन आलौवा आं मिथिया, खिन्थु आंना माथो जा आलौवो, माथो साबोनजों सुबाबो आलौनायखौनो खारा खारा मोनो। नोंथांमोननि आलौगोन आलौवा कमेन्टआव खोन्थाहरसाय आंनो अननानै। ओमफ्राय न'निनो मैखुन खानानै दोनदोंमोन जोंहा फंबाय सानैया। ओमफ्राय बेखौनो सायबाय आरोखि जों ना फैनानै। बिराद गोथाव नुखाबायना, गोथावबो जाखादों खिन्थु केमेरायाव बिराद संगासिनो मुथु मुथु मोनबाय आंना। गाइखेर फुदुंग्रोनि र' ओमफ्राय मेमला बेसाद दं। साननि ओंख्रै सजनाजों ना, बहलजों दाउ, ना गोरान बाथोन, आरो इयाव दं बुट बाथोन। ओमफ्राय आरो देहायनि दाउ एवनाय दुगैगोन र' मोनद्रायाखै। बिराद गरम मोनखांबाना दुगैनोसै दिनै मर्निं भिडिअ स्टार्ट खालामनो नागिरदों आङो। न'आवनो दं जिहेतु, ओमफ्राय फेमिलि ब्लग आरोखि ना। मा मावगोन, मा जागोन, मा लोंगोन, बबाव थांगोन, बेखौनो नोंथांमोननो एसे शेयार खालामनो सानदों। प्रथमावनो नै दै गिलासे लादो, दै गिलासेखौ लोंग्रोना लानोसै। बेनि उनाव बिमाया फिथा देनानै दोनदो, बेखौ फिथाखौ बानायनो आरोखि ना। बाजैया दागासिनो आरो आं दैखौ लोंना लाग्रोनि। जि लोमजादो नोङो हराव गुदुं, आइ अर बादि गुदुं नायो हराव। एकदम मोदोमा नांबा बोरैबा जे मोनलायो। जि लोमजादो। बे लोमजानो खानायसिनो मोना जारि बिलाइ खानि, जारि बिलाइजों दाउ जानो नागिरदों, ओंखायनो जारि बिलाइ खाग्रोनोसै आरो।
Tonton naik. Anda sampai gini ya? Itu pun dua bagan saya. Gimana beli dok nak agak. First time gan bayang dok aku alasan hana gini ya. Aboni building ah. Ini deh semua. Ampak rik lahi kambai. Mani lagi? Enli. Oh, sani yang kerjaan lagi. Ania munca kembali nang sonaiku. Mama mau temui kali. Oh, isir jofi di mana? Ada hotel be? Oh. Mama ke sani yo. Nude. Sani kan udah toilet. Boleh ya. Aku ania nuka dulu nih. Nengnya ania sih menjalang deh, ang tuh menjagi nah hebat menjasi kan ada. Sani sonai menjasi kan. Oमफ्राय बियो आंनि आनै सना आंनो दाउखौ नै बिमा माखौनो हमथारबाय आरो ओमफ्राय आं थाङिया 5 बोसोरनि बारासो जाखाबायमोन नामा ओमफ्राय आं थांनायखाय ज' जालायनो होनना अमाबो देथारबावबाय आरोखि ना ओरैबादि माने मा होनबावनो आरोखि ना ओमफ्राय इदिनाखानिनो दसे उनाव जों खबर मोनबाय आरोखि ना मेट्रिकनि रिजाल्ट होदों होननानै ओमफ्राय जोंहा माखासे होखानाय दंमोन नालाय मोजां रिजाल्टबो जादों लेटारबो मोननो हादों ओमफ्राय बिनि थाखाय बिनि खुसिजोंनो अमाखौबो जानाय जाबाय ओमफ्राय बियो आंनि आमाइ सना आरोखि ना बिनोमोन आंखौ नायनो लिंहरबाय थानाया वा इंलिसाव लेटार मोननो हादों गांसे नै सानिया जा गोथाव एवखादो दाउखौ आरो नार्स लाइन फरायनांगोन जारौ मिस्टि ना मायो आं राना खानाय बाबानाय बायदि नुबाय गिबाय नामा फट'आनो गिनाय बादि जाबाय बुहुत गोबाव जाबायमोन आरोखि ना जों लोगो मोनलायिया ओमफ्राय जारौआथ' लेंहरबाय थाथारोमोन आं टाइमखौनो होनो हायाखैमोन हेबार खनसेयाव टाइम होनो हानानै बिराद मोजां मोनबाय आरो गाव सानिया रेडि ना आब' जारौ ओमफ्राय आमाइ आदाया दोनफैनो नागिरदों आरोखि ना आब' करण ओरै खालामहरदो खनसे Listen dan apa? Hai aja sana. Tada bye bye. Moजां फराय. फैबाय लामासो दोनहरलायला. आनै आमाइ आब'नि बियाव बिखुमजो बिसोरो जोंनो लोंहोना ओमफ्राय साखौ एसे लोंदो मा लोंगोन ना साखौ एसे सा लोङा र' लोङोलै आदाया लोंगोन ना आदा जा मोजां जागोन लवार जानांगोन लेवार जानांगोन आंना फिसा हिनजावा आइ सना आंनि जिउ